प्रेमजित नार्जारी यूट्यूब चैनल दायो आं ससे बेबायदिनो बेलासि समनि अखा हाखांनानैहाय मोनसे ब्लग भिडिअ लाबोनो थाखाय गोसो जादों। दायो नोंथांमोना नायलांदो आंनि भिडिअखौ दासिमबो माने साबस्क्राइब खालामाखैला अन्नानैहाय साबस्क्राइब खालामना होदो आरो नायलांदो आरो अलबो होनानै लादो नायनानै। अब्ला नायलांदो नै भिडिअखौ लोगोफोर। ओरैबायदि अखा हानानैहाय दै थुंथलायलायबाय नै बागानानो। ओरैबायदि आंनि बे बिथाया ओरैबायदि दै थायो, दैज्लाङावथ' दाबुंसै आरो। दायो आङो माने गय बिफांखौहाय माने एम्फौ जानायनि मोनसे बेबायदिनो ब्लग भिडिअ लाबोनो थाखाय सानदों। नोंथांमोना नायलांदो लोगोफोर। नै बेफोरबायदि बेवहाय एम्फौआ अरदोंमोन आरो। ओमफ्राय एम्फौआ अरनायखाय आङो दाख्लैहायनो बेबायदिनो मुलि होनाय जादों आरोखि। आङो नैबे बथलावहाय बेबायदिनो अस्थाद सोबाय। अस्थाद सोनानैहाय आङो दैखौ लागायबाय आरोखि। दैखौ लागायबाय। बियो माने बेयो अस्थादनि बथल नङा, नाथाय बियो माने बे बथल खालियावहाय आङो अस्थाद सोबाय ओमफ्राय दै लागायबाय आरोखि। ओमफ्राय आङो बेबायदिनो नैबे बिजौजों सुफ्लंनानैहाय बेबायदिनो ओरै सारनाय जायो आरोखि। नायदो नै लोगोफोर, बेबायदि सारनांगौ आरो गय गुदि गुदियाव बेबायदि सारनांगौ आरो। बेबायदिनो गय गुदि गुदियावहाय बेबायदिनो हाथ मोनसेनि गाहायनिफ्राय बेबायदिनो एम्फौआ अरो नालाय गयखौहाय, बिनिखायनो माने मुलिखौ सारनो आराम जानाय बायदि गांसोखौ आङो गासैखौबो फुजोब्बाय आरो। नायदो नै थिम थिमनो, बेला थिम थिमनो नै थिम बेबायदि फुनांगौ आरोखि। माने जाहाथे एम्फौआ एटेक खालामनो हायाबा। गांसोखौ थिम फुना लाबाय नै मुलि सारनो आराम जानाय बायदि। बेलाय नै बिदि सारनांगौ आरो। नायदो नै एम्फौआ अरनो नङाब्ला। बेलाय नै ओरैबायदि दै थायो दैज्लाङावहाय दाबुंसै। ओरैबायदि थम' नै बे गयआ बेबायदिनो। बे गयखौ आङो 2017 मायथाइयावहाय गायनाय जादोंमोन आरो लोगोफोर। 2017 मायथाइयावहाय गायनाय जादोंमोन। दायो देग्लायजों माने 7 इयार्सआव रानिं जाहैबाय आरो। ओमफ्राय दायो माने बिबार होगासिनो दं आरो। बिबार होगासिनो दं। थांनाय बोसोराव माखासे बेबायदिनो बिबार बारदों। ओमफ्रायहाय देग्लायहाय फिथाइ थागोन एसे। नै बेबायदिनो बिबार बारबाय बेलाय नै नायदो लोगोफोर, बिबार बारबाय बेलाय नै। आरो आङो बे गयखौहाय बेबायदिनो हारसिंनो गायजोबनाय जादों आरोखि। हारसिंनो गायनानैहाय आङो बेबायदिनो जोथोन खालामनांगौ जाहैबाय। गथ'फोरखौ जेरैहाय माने जोथोन खालामो, बेबायदिनो जोंनि गायनाय बिफां लाइफांफोरखौबो जोथोन खालामोब्ला जोङो साक्सेस जानो हायो आरो। दायो नायदो नै नैबे गयखौहाय दाख्लैहाय बेबायदिनो एम्फौआ अरदोंमोन लोगोफोर। दाख्लैहाय बे गयआ फिथाइ थाइजेनबाय आरो। ओमफ्राय नै बे एम्फौ सुफ्लंनायनि आरोखि, एम्फौ अफ्लंनायनि बेलाय नै। आरो ओरैहाय गोरलैबो बेबायदिनो अफ्लंनाय जादों। ओमफ्राय नै बहाय दाबसे अफ्लंदों आरोखि। अफ्लंनानैहाय बियो माने सिङावहाय गोथौआवहाय माने हाबलांदों जानांगौ। नाथाय आङो दाख्लैहायनो बेखौहाय सानब्रैनि सिगां बेखौ अस्थाद होनो मोनबाय आरो। बेखौ आं ओरै सुफ्लंनानैहाय बेबायदि सारदों आरो। बेबायदि सारदों बेबायदिब्लासो माने रैखा खालामनो हायो आरो। ओरै सागदिंनांगौ नै हाथ मोनसेनि गाहायनिफ्राय दे। हाथ मोनसेनि गाहायनिफ्राय बेबायदि सागदिंनांगौ। नै थिम फुजोब्बाय आरोखि आङो। बेलाय नै थिम फुजोब्बाय बेलाय नै मुलि होनाय जायगायावहाय बेबायदि, जाहाथे माने एम्फौआ एटेक खालामनो हाया आरो। सानफ्रोमबो नायनांगौ। आरो बे गयखौ आङो 400 जाहार हारसिंनो माने गायनाय जाहैबाय आरो। 2017आव आङो हारसिंनो बे गयखौहाय गायदों। 2017आव
दासिमबो आङो माने गय फिथाइ फाननायनि फैसा मोनथ'वाखै आरो लोगोफोर दायो नायलांदों नै मोजां मोजां जाबाय बेबायदिनो गिदिर गिदिर जाबाय बेलाय नै बिबार बारहांबाय सारिस' जाहार ओमफ्राय दंफांबो दं आरो 30 दालसो बेबायदि गय एफादेर बेबायदि मोजां जाबाय आरो गया। कफि बिफांबो दं लोगोफोर नायदो नै कफि बिफांनिबो आङो साबसिडि मोनबाय साबसिडिया 20,000 ओमफ्राय फुख्रिनि लोगोसे 32,000 गासै 52,000 मोननाय जाहैबाय आरो ड्राइनि आरोबो मोनबावो आरो लाब फिथाइ लांग्रा लायनाय कफिया ओरैबायदि बिबार बारो साहा कफि आरोखि बियो बिनि फिथाइखौहाय कम्पानिया लाङो आरो 40 थाखा केजि बिनि फिथाइया गोथाङावहायनो बेखौहाय माने 40 थाखानि उल्थायो आरो बेबायदिनो ओंखायनो ओरैबायदि बिबार बारदों बेलायनि लोगोफोर आरो आङो गयखौबो गायजेनबाय नै गयखौहाय आङो 20 दालसो गायजेनबाय ओमफ्रायो दायो माने 100 दालसो गायबावनांगौ दं आरो 100 दालसो दिनैहाय ओरैबायदि अखा हाबाय फुंनिफ्रायनो दाख्लैनिफ्रायनो अखा ओरैनो दफा दफा गायो ओमफ्राय बेबायदिनो दफा दफा बेबायदिनो अखाया हानानै होयो डिस्टार्ब खालामो बेनिखायनो आङो माने गायजोबना लानो हायाखै दासिमबो बेनिखायनो नै आङो माने एफा एफा गायसिगोन आरो खामला होलाबो मोजां जानालाय बेनिखायनो आङो निजा गायो आरो नै अमायाबो गोजांबाय दं बिदिब्ला थेंकिउसै लोगोफोर भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय अननानैहाय नायलांदो जोबजासे।